खुलुमबाय बयखौबो बर' मिसार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। नोंथांमोनाबो खाफाला मोजां जानो हागौ फेसबुकआव मोनसेल' फट' शेयार खालामनानै। अब्ला नोंथांमोना नैबे फट'खौ नायना लाग्रो। बे फट'आव नोंथांमोना नुदों खोमा गावराव एलियन बायदि नुयो, बोरैबा नायबा गिथावनाबो नुयो। बिब्दिखौ नोंथांमोना हलिउड फिल्माव गोबां नुबोबाय जानांगौ। हेरी पटार फिल्मावबो दं। बे फट'आ फेसबुकआव गोबां भाइरेल जाबोगासिनो, गोबां मानसिफ्रानो शेयार खालामबोगासिनो। मानोना बेखौ शेयार खालामोब्ला मा जायो मिथिगौ ना? गोबां सुबुंफ्रानो बुंदों आरो बेखौ आं बुङाखै। गोबां सुबुङानो बुंदों बेखौ शेयार खालामोब्ला खाफाला मोजां जागोन, साननाय हनाया जाफुंगोन, गारि घरा रां रुफा गासिबो फैजोबगोन होननानै गोबां सुबुंफ्रानो बुंदों आरो। जेनेबा नोंथाङा गोसोआव माबा सानदों जाफुङाखै, बेखौ साननानै जुदि बे फट'खौ शेयार खालामोब्ला नोंथांनि साननाया जाफुंगोन होननानै गोबां सुबुङानो बुंदों। आरो बेल' नङा, नोंथाङा जेनेबा बेखौ शेयार खालामनानै एबा लटारिफोर लाबायबायोबा लटारियाबो नांगोन होननानै गोबां सुबुङानो बुंदों। थ' नोंथांमोना बिदिखौ फोथायगोन ना फोथाया कमेन्टआव खोन्थाहर। बिदिखौ आं बारा फोथाया। फेसबुकआव गोबां भाइरेल जाबोनायखौ नुनानै आरो फेसबुकआव गोबां शेयार खालामनायखौ नुनानै आं दिनै बे भिडिअखौ बानायबाय। अब्ला नोंथांमोना फोथायगोन ना फोथाया कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। बेखौ आंसो फोथाया होनदों, नोंथांमोना सोरबाफोर फोथायोबा शेयार खालामनानै नायबानो जाबाय। बायसान्स खाफाला मोजांबो जानो हागौ। शेयार खालामनानै खाफालफ्रा मोजां जाबाय बायोबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंबो शेयार खालामगोन उनाव। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।